खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आङो बुङा होननानै सानदोंमोन, नाथाय बुङाब्लाबो जाया। जेबो सोंखारियाब्लाबो बाराद्राय खालामनाय जायो। दिनै जोङो नुनो मोनदों सिगांनि समावहाय बे एमजे एनिथिं इउटुबार बिथाङा गोबां मानसिफोरखौहाय गाज्रि गाज्रि भिडिअ हगारनाय, गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनायफोरखौहाय भिडिअ हगारनानैहाय बुजायबोयोमोन। नाथाय बिथाङा बै समावहाय गाज्रि गाज्रि फेशन, गाज्रि रावफोरखौहाय बाहायबोआमोन। बेखौहाय मानो खालामाखै? ना बिथाङा बै सेंग्रा समावहाय गावनि हास्थायनाया जाफुंनाय नङा साननानै, आं हिनजाव मोननाय नङा साननानै बैसोर बायदि गाज्रि गाज्रि भिडिअ हगारग्राफोरखौहाय बिथाङा सोंखारिबोदोंमोन नामा? नाथाय जोङो नुनो मोनबाय जुलि जाखांनायनि उनाव बिमा बिफा, बिहाव बिखुनजो, जाथि खुरमा गावजों लोगोसे मान सनमान गैयि खालामनायखौहाय जोङो नुनो मोनबाय। लोगोसे बिथांनि बे भिडिअफोरखौ नायोब्ला, जुलि जाखांनायनि उनाव भिडिअ दै बायदिफोर, जुलि जाखांनायनि उनावनि भिडिअखौ जोङो नायोब्ला बिहा मान सनमानानो गैया। बियो लाजिनोनो रोङा। जानो हागौ बेबायदि मुभि बानायनोनो, बेफोरबायदि भिडिअ हगारनोनो जुलि लादों खोमा। दा बे गावनि बे भिडिअजों लोगोसे गावनि मान सनमानल' नङा रायजोफोर, गथाय बर' हारिनि मान सनमानखौनो बियो हानि खालामदों। जोङो नुदों बिथांनि अनलायनाया इसिबां बेबायदि नङा। जानो हागौ बिथाङा गावल' जुलि जादों खोमा होननानै सानदों दा, आरो बेबायदिखौ गावल' अननो गोरों होननानै सानदों दा। जोबोद लाजिथावना। मान सनमान गैयै सासे असभ्य मानसि बियो। जोबोद लाजिनाय मोनदों आङो बिनि भिडिअखौ नायनानै। दासो जुलि जाखांनायनि उनावसो इंलिश मुभि बानायनोहाय सम मोनबाय नामा बिथाङालाय? जुलि जाखांनानै बिनि गियाना सोलायबाय नामा? ना माब्लाबानि समावहाय नेकेट मुभिखौनो बिथाङा खुला मुभिखौनो बानायसिगोन नामा? रांनि थाखाय आं लाजिनाय मोनदों दै। बेनिखायनो आङो भिडिअखौहाय हगारनानै होनाय जादों, जाहाथे गोसोआवहाय एसे बुजिनाय बायदि। बेनोमोन नामा बिसिनि फरायनाया? अफकर्स दे, एमजे एनिथिंआ इउटुबार हिसाबै बुजियाखिसै। बिनि बिसियाथ' बुजिदोंमोन। जुदि बिसिया डक्टर लाइन फरायलायदोंमोनब्ला बेसेखिनिखौ मानो बुजिनो रोङाखै? लाजि रोङा नामा सानैबो? सोरनि मान सनमानखौथो हानि खालामदों? बिमा बिफानि, बिहाव बिखुनजोनि, जाथि खुरमानि, गामिनि, आरो लोगोसे बर' हारिखौहाय बिथाङा मान सनमान हानि खालामदों। बेफोरबायदि भिडिअ हगारोब्ला जोंनि माखासे पार्टियाबो एक्सेप्ट लायोमोन। नाथाय बे एनिथिं एमजेनि सायावहाय बर'नि रायजो राजा नोंथांमोना मा फोरमायनो सानदों? ना मोजाङाखौ नुमारदों? इंलिश फिल्मावहाय खुदुमलायनाय बायदि बिराद समायना नुदों नामा नोंथांमोनालाय? इसिबां लाजिथावथाव। हाबा जानायनि सिगांनि खोथाया दस्रा, नाथाय हाबा जाखांबाय, जुलि जाखांबाय, अब्लालाय एनिथिं एमजेजों बिनि बे प्रिथि बिनि बिसिजों बेबायदि मुभि खालामनानै, भिडिअ खालामनानैहाय ससियेल मिडियायाव हगारलायनोसो नेनानै दङमोन नामा रायजो? दिनै बेनिखायनो बेबायदि हगारदों, नङाब्लाथ' बिदि जानाय नङामोन। आंनि साननाय बायदिब्लाथ' बिदिसो। जुलिखौथ' एनिथिं एमजेजों प्रिथिजोंल' जायाखै, हाजार हाजार बर'फोर दङ जुलि जानायनि। बिसोरबोथ' बिदि खालामनो हागौमोन। एनिथिं एमजेआ सासे गावनो ससियेल मिडिया इउटुबार, आरो लोगोसे प्रिथियाबो। बियो गावनो गुबुनफोरखौ रायोमोन।
गाज्रि फेशन बानायनाय गाज्रि भिडिअ हगारनाय बेबायदि नुयोब्ला बियो गुबुनफोरखौ रायोमोन। दा गावनो मारै हगारखो? रांनि लबियावनो, इउटुबनि साबस्क्राइबारनि लबियावनो, भिउसखौ हास्थायनानैनो बेबायदि गाज्रि भिडिअखौहाय हगारनायखौ जों नुनो मोनो। जोंनि बर' हारिनि समाजाव बेफोरबायदिया माब्लाबाबो सोलिया। गुबुन देशआवहाय, गुबुन कान्ट्रियावहाय सोलियो जानो हागौ, नाथाय बर' हारिनि थाखाय गोदो गोदायनिफ्राय लानानै दिनैसिमबो बेफोरबायदिया सोलिया होननानैहाय आं सानो रायजोफोर। दा नोंथांमोना फोरमायदो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना मा सानो बेबायदि आखल दिन्थिनायखौहाय। आंनिफ्रायथ' 100आव 100% 110 खोन्दो आं बिदिखौ मोजां मोना। सोंखारियाब्लाबो जाया, सोंखारियाब्लानो बारा खालामो। बेनिखायनो एसेसो सोंखारिनांगौबो जायो रायजोफोर। नोंथांमोना नुदोंना नैबे पिक्सारफोरखौहाय मा खालामदों बियो हाबा जाखांनायनि उनावहाय? दा जुदि नोङो बेखौहाय सोंखारियाब्ला माब्लाबानि उनावहाय बिनिफ्राय बांसिनबो गाज्रि भिडिअ हगारनो हागौ बिसोरो, मिथिबायना? गाव गावनि मान सन्मानखौ एसेसो लाखि, एसे बुजि। जाम्बाथ' नङा, डिग्री फरायलायनाय मानसि, डक्टर लाइन फरायलायनाय मानसि, गियान गैया नामा नोंसोरहा? लाजिनाय गैया नामा? बिमा बिफानि मान सन्मान जाग्रासो नोंसोरो। दा बिमा बिफानि मान सन्मान जाग्रा बुङाब्ला मा बुंनांगौ बिसोर बायदिखौ रायजोफोर? दिनै बिमा बिफाया मा नुखो? बिसिनि भिडिअखौ नायनानै मा नुखो? जाथि खुरमाया मा नुदों? बिदा फंबायफ्रा, बिब' बिनानावफ्रा, बिब' बिनानाव बिदा फंबाय गैयाबो जानो हागौ, नाथाय नोंहाथ' जाथि खुरमा दङ, गामिथ' दङ, हारि दङ, जाथि दङ। बिनि बागैथ' एसे सान। हायो होननानै गोदाव सोराव भिडिअ बेफोरबायदि हगारना जायो नामा? हारिजों लोगोसे जाथिखौ बदनाम खालामग्रा सासे इउटुबार्स बियो रायजोफोर। दिनै आं मोजां मोनाखै, जानो हागौ सोरबाया बायदियाबो मोजां मोनाखै। सोरनिबा न'खराव फेमिलि गोनाङावहाय ज' मबाइल गंसेयाव भिडिअ नायगोन, फिफा फिसा नायनोबो हागौ। बेवहाय बेफोरबायदि नुयोब्ला बियो माबा मोनसे मोजां जागोन नामा? साननै हयै भिडिअखौ हगार, गाज्रि हगारब्लाल' माबा मोनसे भिउस थांगोन नामा? गाज्रि हगारब्लाल' भिडिअ हगारनाय जायो नामा रायजोफोर? स' रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो, आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौहाय हाजासे शेयार खालामनानै हो, जेन' एनिथिं एमजे आरो प्रिति बिसिनि गामि, बिमा बिफा, जाथि खुरमा बयनिसिमबो भिडिअआ नुजाहैनाय बायदि। गोजोन्थों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।